Siklapnya juga bunda sih.
এতিয়া আমি আগবাঢ়িছোঁ বাৰ্ডেজ ক্লাব বাৰ্ডেজ ক্লাব মেট্ৰ' কি তাক আমি প্ৰথমতে আপোনালোকৰ সন্মুখত তাৰ অৰ্থখিনি কৈ দিব বিচাৰিছোঁ। ইয়াতে কৰ্মশালা অনুষ্ঠিত কৰিছে। বিশেষকৈ আমাৰ বড়ো লোক সংস্কৃতি বাগুৰুম্বা আৰু বাৰ্ডেজ চিকলাৰ লগতে বাৰ্ডেজ চিকলানি दुबैराव सिनॉप्सिस কৃষ্টি আছে কৃষ্টিসমূহক बारदै सिख्ला मोसानाया बर'फोरनि दुफां बोथोराव मोसानाय मोनसे समायना सुबुं मोसानाय बे मोसानायाव मिथिंगायारि सोरजि आरो फोलेर एरनायनि गोथौ ओंथि हाबनानै थायो। बारदै सिख्ला सोदोबा बार दै एबा अखा आरो सिख्ला बे मोनथाम सोदोबनि जथाय दाजाबदायाव सोरजिजानाय उदां बोथोर बारनानै दुफां बोथोर फैनाय लोगो लोगो जावलिया बारा जोबोर गोसायै बारो आरो बारहुंखा महराव बोसोरफ्रोमबो लोगोआव अखा दै लाबोयो। बे जावलिया बार अखा दैया आबुं सिख्ला मोदायजोनि महराव रानस्राव ৰখাৰ কাৰণে আমাৰ এই बारदै मोदायजोनि बोर मोननानै मिथिंगानि गासै बिफां लाइफां জন্ম ক'বলৈ গ'লে আমাৰ মেজেংখোৱা গাঁৱত ইয়াৰ জন্ম হৈছিলে অস্তাদ কামনি আমাৰ নাজাৰীৰ নেতৃত্বতে ইয়াত এই কৃষ্টিটো মানে ইয়াত জন্ম হৈছিল। এইটো সৰ্বভাৰতীয় পৰ্যায়ত এইটো নেশ্যনেল প্ৰদৰ্শন হৈছিলে দিল্লীত। তেনেধৰণে আজি বাৰ্ডেজ চিকলাই সদূৰ মানে আমাৰ গোটেই ভাৰতবৰ্ষই নহয় গোটেই পৃথিৱীতে এতিয়া নেতৃত্ব আজি আমাৰ সমষ্টিগত মানুহসকলে জানিব পাৰিছে। অৰ্থে চাবলৈ গ'লে বাগুৰুম্বা আমাৰ প্ৰাচীন কালৰ পৰাই ইয়াৰ মানে যিটো গীত ইয়াৰ গীত পৰিৱেশন ইয়াৰ যিটো
आंबो माबामोनलाय चेनेल नामा बावलायबाय बड' ट्रेडिसनेल बियो खाम सिफुं सेरजा जोबोर मोजां दामो आरो नोंथांमोना बेनि चेनेलाव थांनानै साबसक्राइब खालामहैदो लाइक शेयार साबसक्राइब खालाम आरो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनाय जागोन ना नोंथांमोना चेनेल बिदिखौबो साबस्क्राइब खालामनानै हो दे बिदिनो मोजांबाय ना फैनो माबायदि मोनखो मोजां मोनदों दुधनिया बिरादनो मोजां बेरायबाय टाउन बेरायबाय गामि बेरायबाय आरो खाम सिफुं बेयो नोंथां खालामो ना औ सोरनोबा नांगौ अर्डार खालामहरबानो जाबाय आंनाव थांनानै चेनेलाव आं डिसक्रिपसनाव लिंक होनाय जागोन डिसकाउन्ट होगोन টিম মোনা मा नाम दे आंना प्रिटुल जिवाय जोंना दं नामा बुंनानै हो एसे लकेल ब्रान्ड जोबोर मोजां मोनबाय जों दुधनिया फैबाय बिसिनि सेंग्रा सिख्लाफ्रा जोंखौ बुन्दासो होनबाय बुन्दा माने मा होननाय जादों बेखौ मिथिदों मिथियाखैमोन सिगां मिथिबाय ओमफ्राय आलासि जायो जोंनि बुन्दा माने मोजां मोनदों रायलायनानै जोंना इन्टारनेसनेल रावानो बेलेग जाखायो जोंना गाहायफ्रा गोजौआव फैदोंमा फट' सेसन जागासिनो जोबनायनि खालामसिगोन आरो बे फट' सेसन सोलिगासिनो केमेरामेनफ्रा